आं जोंनि माजबाद बियाब बाथौ धोरोम गौथुमनि गाहाय आफादगिरि खौरांसा दैमारि। बे देग्लाय बोसोराव जोंहा 26थि बोसोरसालियाव जथुमा खुंदों। बे हाबाफारिया साननैनि हाबाफारि। बे हाबाफारिनि गेजेरजों जों मिजिंथिदों बे ओनसोला बाथाबारिया जाबाय जोंहा माने गोदान गामि हादान ओनसोलनि। बेयाव जोंनि बाथौ धोरोमनि जाहाथे मोजाङै गोहोम खोलैयो बे मिजिंखौ लानानै जों बे सा ओनसोलाव खुंनाय जादों बे हाबाफारिखौ। आच्चा, बे बाथाबारि ओनसोलावहाय बेसेबां न'खर दं आरो बिथांमोना बे बाथौ धोरोम सिबिनाय जा धोरोम सिबियारि बिथांमोना बेसेबां बोसोर जादों? बेयाव बिसोरो जाबाय 15-20 बोसोरसो। आरो खाथि खाला गोबां गामि दङ। गामिफोरा फिसा फिसा अब्लाबो गोबां सुबा दङ माने बेयाव। जिहेतुके न'खरा बेसेबां जादों होनदों? बे न'खराव बाथाबारि गामिया गासै 30 घर दङ। बे 30 न'खरखौ लानानै बाथाबारि गामि आरो बिथांमोननि गोथार थानसालि मोखां दायो जों दंफैयो। आं मोनसे खोन्थाखौ बाथौ बिबुंसार जानायनिफ्राय मिथिनो लुबैदों। जिहेतुके बे 30 घरा जोंनि बाथौ धोरोम सिबिनाय बेलायावहाय माबाफोर उसुबिदा मोनदों नामा? बिदि जेबो उसुबिदा गैया, दासिम मोजाङैनो दङ। जोंनि बियाबनि रेकर्डआव दासिम माने बिथांमोननि सिबिनाया मोजाङैनो दङ। धोरोम सिबिनायनि गेजेरजों बे गामियारि ओनसोलनि लेखा फरा आरो धोरोमनि सांग्रांथि आरो जोंनि बे आबहावानि परिबेसफ्रा मा रोखोमै आवगायनो थांदों होननानै सानो? बे धोरोम सिबिनायनि गेजेरजों जों जाहाथे माने बे ओनसोलनि सोलोंथाइ बिथिङाव जौगानो हायो बेखौ मिजिंथिदों। जोंनि गेजेराव एसेबां बे ओनसोलाव जौगानाय गैथ'वा। जाहाथे बे हाबाफारिनि गेजेरजों गिदिर गोलाव आलासि फैनायनि गेजेरजों जिल्लानि बा सेन्ट्रेलनि आलासि फैनायनि गेजेरजों बिथांमोननि मोजां बिबुंथिनि गेजेरजों निसय बे ओनसोलाव माने सोलोंथाइ बिथिङाव जौगागोन धोरोम सिबिनायजों लोगोसे आं बेखौ मिजिंथिदोंमोन। जिहेतुके दिनै माजबाद बियाबनि धोरोमारि थान्दै मेल जिरायगोन, बे धोरोमारि थान्दै मेल जिरायनायनि गुबै थांखि हिसाबै नोंथांमोना मा लानो सानदों? बे थांखिया जोंहा जाबाय बेसेबा गोबावनिफ्राय बियाबनि थानसालि लुफुंनायनि मोनसे थांखि दङ। बे थानसालि लुफुंनायनि सायावनो गोबां गुवारै सावरायनाय जागोन, जेबो गुबुन सावरायनाय जाया बेयाव। जिहेतुके थानसालि लुफुंनाय बाथ्रा बुंबाय नोंथाङा, बे बाथाबारि गामिनि थानसालिखौ लुफुंनाय बाथ्रा ना बियाबनि खोन्थाखो? बियाबनि जोंनि माजबाद आनसलिकनि बियाबनि माजबाद टाउनाव दङ। बेखौ लुफुंनायनि सायाव गुवारै सावरायनाय जागोन। साबायखर थाबाय। आं बे समावहाय जोंहा सासे माइनावनि दैदेनगिरि दङ। माइनावनि दैदेनगिरि बिथांखौ सोंनो सानबाय, जिहेतुके नोंथाङा सासे माजबाद बियाबनि सासे दैदेनगिरि, बे हिसाबै नोंथाङा बे बाथाबारि गामिनिजों लोगोसे माजबाद बियाबनि माइनाव बिथांमोनखौ बेसेबां धोरोमनि बेलायाव सांग्रांथि लाबोनो हागोन होननानै नोंथाङा बेबायदि दिनै थान्दै मेलाव माबाफोर सावरायनो थांखि लागोन नामा? बाथौ बिबुंसारनि जानानै आङो साबायखर बावनाय थाबाय। दा जोङो माजबाद बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादनि जानानै बे बाथाबारि गामियाव जोङो आवगायावबो जोङो मबेलाइसनि हाबाफारि जों लाखांबाय। बे मबेलाइसनि हाबाफारि लानायावबो बिथांमोननि जे धोरोमनि सांग्रांथि बियो माइनाव आफाद हिसाबै मोजाङैनो दङ। आरो जोंनि बियाबनि जे माइनाव आफादा जे धोरोमनि हाबाफारि दैदेननायजों लोगोसे गासै जोंनि बे माजबाद बियाबनि सिङाव थानाय दाब दाब गामि बिथांमोननि जे माइनाव आफादफोरा माने सांग्रांथि धोरोम सिबिनायनि फारसे सांग्रांथि दङ होननानै जोङो मिथिनो मोनो। साबायखर थाबाय। दा बे समावहाय गाबोननि जा हाबाफारि माजबाद बियाब 26थि बोसोरसालियाव जथुम, बे गेवलां मेलनि आलासि हिसाबै नोंथांमोना माबायदि आलासि लिंहरनानै माजबाद बियाबखौ धोरोमनि सिबिनाय बेलायाव सांग्रां खालामनो सानदों, बे सोमोन्दै बा आलासि नोंथाङा बे बियाबावहाय माबोरै फैनो हागोन होननानै नोंथाङा सानदों? गाबोननि गेवलां मेलाव जोङो आर'जनि समाव सनितपुर जिल्लानि गाहाय फोसावगिरि एम हायनारि बिथांखौ खावलायनाय जादों। आरो गेवलां मेलनि आलासिया जाबाय जोंहा उदालगुरि जिल्लानि गाहाय नेहाथारि सलेन खुंगुर दैमारि बिथांमोनखौ खावलायनाय जादों। बिथांमोननि गेजेरजों बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जों माने जोंनि माजबाद बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय मोनफैनाय थान्दै बाथौ धोरोम सिबिसुला सिबिसुलिफोरा जाहाथे धोरोम सिबिनायजों लोगोसे गासै बिथिङावनो सांग्रां जानो हायो, बेखौ आङो आसा खालामदों। साबायखर थाबाय। बे समावहाय आं जिहेतुके बे बाथाबारि गामिनि गोथार बाथौ थानसालि मोखाङाव जों जिरायना दंफैयो,
आरो बे गोथार बाथौ थानसालिनि जा दौरि बिथांमोना दंफायो आं दौरि बिथांमोननिफ्रायबो मोननैसो बाथ्रा मोन्थिनो लुबैदों बे गोथार बाथौ थानसालि सिबिनाय धोरोम सिबिनाय बेलायावहाय जोंहा दौरि बिथांमोना बे गामिनि धोरोम सिबियारि बिथांमोना माबोरै मदद मोनदों बा नोंथांमोना धोरोमनि आयदायावहाय सिबिनानै माबाफोर उसुबिदा मोनदों नामा बे सायाव एसे बुंनो थाखाय नोंथांखौ खावलायबाय। खुलुमबाय आं नैबे माजबाद बिया बाथौ गौथुमनि निजरा दालाय आफादनि लेङा दौरि जों नै दा माजबाद बिया बाथौ गौथुमा धोरोम सिबिनाय बेलायाव जोंहा जेबो माबा गैया दा जों धोरोम सिबिनायनि बेलायाव रोंखा राखा जोंहा जेबो उसुबिदा गैया आरो जोङो दासान्दि एसे जौगानायावनो दङ होनना बुंजायो आरो नोंथाङा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबोरै मदद होनो सानदों बा नोंथाङा बे धोरोम सिबिनाय बेलायावहाय माबायदि बेबायदि जौगानाय हिसाबै माबाफोर मोनदांनो हादों नामा? मोनदांनोथ' हादों दा जोंजों हेफाजाब होनाय हिसाबै बयबो जोंखौ हेफाजाब होयो बा जोंनि आवगायनायफोराव जोंजों सोलिफानाय हिसाबै जों बेनिखायनो आसा खालामो जे जों जौगालांनो हागोन। साबायखर थाबाय जों बाथौ बिबुंसारनि जानानै दिनैनि बे 20थि माजबाद बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बे जथुम्मानि गेजेरजों जिहेतु जोंहा माजबाद बियाबनि गाहाय आफादगिरि आरो जोंहा दौरि बिथांमोना थाफानानै गाबोननि हाबाफारि आरो दिनैनि हाबाफारिनि सायाव बिथांमोना बुंफोरबाय आरो आं बे बाथौ बिबुंसारनि जानानै साबायखर जासिनो सानदों जिहेतु गाबोनो बेवहाय गोबां आलासि फैगोन आरो बेबायदिनो धोरोम सिबियारि बिथांमोनाबो फैगोन आसा खालामो बे बाथाबारि गामिनि गासिबो रायजो राजा बिथांमोन आरो माजबाद बियाबनि गासिबो रायजो राजा बिथांमोन फैनानै लैहोर लैहोर गाबोननि हाबाफारिखौ मोजां खुंफुंनो हागोन बिथांमोननि साननायाव बिथांमोननि नोजोराव बिथांनि धोरोमा जेरै आवगायगोन बेखौ जों आसा खालामदों। जोबनायावहाय आं आफादगिरिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मोन्थिनो लुबैदों नोंथांमोना दिनै थान्दै मेलावहाय बेसेबां थान्दैसा फैनो हागोन बा माइनावनि सायाव माबाफोर बायदि गोदान थांखि लादों नामा बा लाइमोननि सायाव माबोरै थांखि लादों बा गागि आफादा माबोरै खामानि मावनो लादों बेनि सायाव एसे बुंनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय। जोंहा माजबाद बियाबनि सिङाव गासै गं 45 गामि दङ गं 45 गामिनिफ्राय लाइमोननिफ्राय 7 माइनावनिफ्राय 7 गुबै आफादनिफ्राय 60 गासै गामि दरसेनिफ्राय 20 मेम्बार बिहरनाय जादों मेम्बार एबा सोद्रोमाफोर बिहरनाय जादों बिथांमोननि जुगिदि जोङो बेयावहाय गासै 45 गामिनि 250सो सोद्रोमा फैगोन होननानै जोङो सानदों आरो बेयाव जोंहा लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि बिबायदि आलादायै जेबो थांखि गैथ'वा दा जोंनि डेलिगेटनि जि थांखि बेयो जाबाय जोंहा बियाबनि बेसेबा गोबावनिफ्राय गोग्लैसोनानै थानाय थानसालि बे लुफुंनायनि सायावनो गुवारै सावरायनाय जागोन। साबायखर थाबाय बिथां आफादगिरिनिसिम माजबाद दिनैनि बे 20थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों नोंथांमोनखौ जों साबायखर जासिनाय थाबाय गोजोन्थों।